सेंग्रायाहाय जोंनि बर' सिख्लाजों फफ' होनानै हमजाफैलायबाय नै बेवहाय जे दा गुवाहाटियाव हमजानानै दङ दा नै बिसोर सानैखौ जों दा हमनानै दोनबाय दायो मा जादों जायाखै आं दा बिसोरखौ एसे सोंसिगोन लोगोफोर नै हमजालायबाय जोंहा नै बेवहाय गुवाहाटियाव हमजाफैलायबाय नै सासे बिहारि सेंग्रायाहाय जोंनि बर' सिख्लाजों फफ' होनानै हमजाफैलायबाय नै बेवहाय खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय दा नोंथांमोना क्लिपाव टाइटेल थाम्बनेल नुनानै एसेबो बुजिखाबाय जानांगौ दिनैनि आपडेट्सआ मा जागोन स' आङो मोनसे आपडेट लानानै फैलायबाय मोनसे मोननैखौनो लाना फैदों माने नोंथांमोना नुखादों माने जोंनि बर' हिन्जाव आरोना दा सानफा एफा जोङो नुबाय थायो जोंनि बड'लेण्डखौ गारनानै बर' सेंग्रा सिख्ला जोंनि लाइमोन सेंग्राखौ गारनानै माने गुबुन हारिजों ओरैबायदि एक्साइटेड बिसोरो माने गुबुन हारिजों जुलि जानो होनबा गुबुन हारिजों खारखोमा लांनो होनबा जोबोद एक्साइटेड जायो आरोना फिन खेब लोगोफोर माने जोंहा बिहारनिफ्राय फैनाय बिहारि सेंग्रा गुवाहाटियाव खामानि मावनो थाफैनाय जोंनि बर' सिख्ला हमनो मोनदों दा नोंथांमोना नुखाबाय थादो जायफोरा नुवाखै नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो बुजि मोनगोन आरोना आं भिडिअखौ होनो सानदों फेसबुक इउटुब गोबां भाइरेल जागासिनो माने मा बुंबावगोन जोंनि बर' लाइमोन हिन्जाव एबा हिन्जाव माहारिफोरखौ माने सानफा एफा जोङो दा बुंनांसिगोन आङो जोंनि बर' सेंग्राफोरनाव थाखा फैसा गैया अननो रोङा मानो थांनो जोंनि बर' सेंग्राफोरनि गुबुन हारिजों जुलि जानाया मोजां दा बेफोरबायदिसो सानो खोमा जोंनि बर' हिन्जावफोरा अब्ला जोंनि बड'लेण्डखौ गारनानै जोंनि मोजां मोजां लाइमोन सेंग्रा बेफोरखौ गारनानै गुबुन हारिजों थांनो लागा मा दरकार दोङो मा खामानि दोङो गुबुन हारिनावसो थाखा फैसा दङ नामा गुबुन हारिनावसो अननाय दङ नामा जे जोंनि बर' हारिखौ मुगैनानै गुबुन सेंग्राफोरजों थांनानै बेफोरबायदि हमजाहैनाय आजिखालिनि जुगाव हस्टेलाव थायो खामानि मावो गुवाहाटि कम्पानियाव थाङो थिगानो दोङो हौवा हिन्जाव सिन गैया गासिबो खामानि मावना जानांगौ न'खरनि आंखालनि थाखाय दा नोंथांमोना नायलांबाय था भिडिअ नुलांगोन सेंग्रायाहाय जोंनि बर' सिख्लाजों फफ' होनानै हमजाफैलायबाय नै बेवहाय जे दा गुवाहाटियाव हमजानानै दङ दा नै बिसोर सानैखौ जों दा हमनानै दोनबाय दायो मा जादों जायाखै आं दा बिसोरखौ एसे सोंसिगोन लोगोफोर नै हमजालायबाय जोंहा नै बेवहाय गुवाहाटियाव हमजाफैलायबाय नै सासे बिहारि सेंग्रायाहाय जोंनि बर' सिख्लाजों फफ' होनानै हमजाफैलायबाय नै बेवहाय जे दा गुवाहाटियाव हमजानानै दङ दा नै बिसोर सानैखौ जों दा हमनानै दोनबाय दायो मा जादों जायाखै आं दा बिसोरखौ एसे सोंसिगोन अरे भाई आप कहाँ से हो बिहार से हो नाम क्या है आपका उधर पे क्या करने के लिए आया है कामाख्या मंदिर घूमने के लिए आया उसको कैसा पहचाना आप हाँ फेसबुक पे पहचाना खोनाबाय रायजो राजा नोंथांमोन दायो जोंहा नै बियो बेलारामा नैबे जोंनि बर' आइजोखौहाय फेसबुकाव सिनायदों जाहैबाय दायो बिथांजोखौ मोजां मोननानै नंखाय मोजां मोननानै दा बिथांजोखौ जोंना नैबे बेलारामा जे बिहारनिफ्राय फैदों बिथांजोखौ लानानै थांनो नागिरदोंमोन दा बे टाइमावनो नै जोंहा नैबे बर' आइजोखौहाय मोनथिबाय हमनानै मोनबाय दा बेनो जाहैबाय दा खोथाया नोंथांमोनखौ रायजो राजाफोरखौ जों बेखौनो नुबाय थायो नङा होमबा नोंथांमोनखौ जों नुबाय थायो नोंसिरथा ना नोंथांमोनखौ जों नुबाय थायो जोङो ससियेल मिडियायावहाय जों बेसेबां माने नुबाय थायो जे जोंनि बर' आइजोफोरखौ बेलेग जातिनि हौवाफ्रा लांनानै जिबायदि बुथारहोयो जिबायदि खालामहोयो जिबायदि माने हाराहास्ति खालामहोयो दा थिग बेबायदिनो जोंना नैबे बिहारनिफ्राय फैनाय सासे सेंग्रायाहाय नैबे बर' आइजोखौहाय बेफोरबायदि खालामनो थाखाय बेहाय सं दानफैदोंमोन बे टाइमावनो जा गुवाहाटियावहाय हमजाबाय दा बेखायनो आं नोंथांमोनखौ बिनि थाखायनो भिडिअ खालामदों दा नोंथांमोना जोंनि बर' आइजोमोनहा एसे एलार्ट जानानै थानांगौ मानो होनोबा दिनै एकदम फेस टु फेस लोगो हमनानै दा हमजालायबाय जाहाथे नोंथांमोनहाबो बेफोरबायदि बेलेग हौवाफोरजों बेफोरबायदि थायालासिनो बेलेग हौवाफोरजों बेफोरबायदिनो लाइन मारियालासिनो जाहाथे नोंथांमोना जेबो खैफोदाव गोलैया दा बिनि थाखायनो नोंथांमोननो बेखौनो फोरमायनो नागिरदों जोङो नेक्स्ट टाइम जे नोंथांजोमोनहाबो सोरबाफोर बेफोरबायदि साननानै दङब्ला नोंथांमोनहा बेफोरबायदि जानाङा बिनि थाखायनो जों बे भिडिअखौ बानायनाय जाबाय दा नोंथांमोना नायनानै लादो नैबे जाहैबाय सिमेन्ट सापरिनि ना नोंनि नङा सिमेन्ट सापरि मा नाम नोंनि नामा मा नाम गोबारेन मनामुति मा टाइटेल बर' बिथांजोआनो जाहैबाय सिमेन्ट सापरिनि नोंथांमोना आंनि भिउवार्सफ्रा जुदि सोरबाफोर सिमेन्ट सापरिनिफ्राय जुदि नायदोंब्ला बिथांजोखौ सिनायोब्ला नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय बेनो जाहैबाय सिमेन्ट सापरिनि बर' आइजो आरो नैबे जाहैबाय बिहारनि बेलाराम हैना बेलाराम अब्ला नोंथांमोना नुखाबाय दा बेनोसै आरोना जोंनि बर' हिन्जावफोरखौ मा बुंबावनो आरो खुगायाव जेबो राव गैला जाहैबाय जोङो बुंनो माने गोबां भिडिअनि गेजेराव आङो सानफ्रोमबो बुंबाय थायो माने बर'
सेंग्रा सिख्लानि बागै दा बिबो गुवाहाटियाव फैदोंमोननो बिहारि सेंग्राया बेनिफ्राय बे सिख्लायाबो बे कम्पानि गुवाहाटिफोरावनो थांलाबायबाय दा बेयाव बिसोर सानैजों मा मोजां मोनलायखो ओमफ्राय हमजाबाय आरोना थिग बेफोरबायदिनो जोंनि आसामनिफ्राय बिसोरो बिहाराव लाना थांसिगौमोन बेनिफ्राय नुवा खोनाया बिमा बिफाखौ थगायनानै गारना खारसिगौमोन बेनिफ्राय मालाबा समाव खैफोद जायोब्ला बेफोरबायदिनो खोमा जाबा आरो जोंनि बर' बिमा बिफाफोरा मोदै गलनोसैलाय बहा थांखो जोंनि फिसाफोरा जोंनि फिसाजो गुवाहाटि कम्पानियाव थायोमोन बबाव गारना खारखो बेफोरबायदि सानबाय थागोन नाथाय आसामनिफ्राय लाना खारगोन गुबुन सेंग्राया दा बेफोरो मोजां नङा माने गुबुन हारिनि हौवाफोरा अननायबो गैया एसे खम जायो गासिबो बिदि नङा माने अब्लाबो जोंनि बर' रखम माने मोजां मोना आरोना आं गुबुनखौ मानो होनबा जोङो गोबां नुबोगासिनो उन्दै उन्दै लाइमोनखौ सोरखौबा रेप खालामनाय सोरखौबा बुथारखोमानाय जोंनि बर' सिख्लाफोरखौ आरो गासिबो ससियेल मिडियायाव नुबोबाय थाखायो गुबुन हारिखौ लानाया दासिम गोबां मानसिया जोंनि बड'लेण्डआव फैफिननो गोनां जादों आरो बर' सेंग्राखौ हाबा खालामफिननो गोनां जादों बुजिबाय बिसोरो बुजि मोनबाय बिसोरनाव सोंबा बुजि मोनगोन गुबुन सेंग्रानि अननाया माबायदि बर'फोरनि अननाया माबायदि जानांगौ बिसोरो लाजिनानै खोन्थायाबो जानो हागौ नाथाय जों मोनथिजोबगौ गुबुन सेंग्राजों बिसोरो माबायदि खालामजादोंमोन दा आरो बर' सेंग्रा लाइमोनफोरजों जुलि जाफैनानै बिसोरो माबायदि संसार मोनजादों बेखौ बिसोरो मिथिजोबगोन बेनिखायनो बुङो लोगोफोर सिस्टारमोन गुबुनफोरबायदि जोंनि बर'फोरखौनो गारना खारनो नाङा बेफोरबायदिनो मोजाङै रायजो संसार जानो थाखाय बड'लेण्डआव थानायानो गाहाम आरोना बर'फोराबो ओरैबायदि जाम्बा जाम्बियाव थाजोब्बाय दानि जुगाव माने बर'खौ मुगैनाय जाबाय आरोना बर' सेंग्राखौ जे मुगैनानै खारदों दा बे गुवाहाटियाव हमजादों माने बिहारि सेंग्राखौ मा मोजां मोनखो बिलाय मा दोङो बेनाव बेबोथ' दा थाखा फैसाखौ नायो नामा आंबो बुंनो गोसो गैया दा थाखा फैसानि हिसाबाव आं साननानै लाबाय बे बिहारि सेंग्रायाबोथ' जोंनि आसामावसो माने खामानि मावनो फैदों अब्ला बिसोरो बिहारि सेंग्राजों सोरबा मुस्लिम सेंग्राजों हारसा बांगालजों थांनो मा दरकार दङ जोंनि बड'लेण्डआवनो थादोब्रा माने जोंनि बड'लेण्डआवनो मोजां मोजां बर' सेंग्रा दोङो लाइमोन सेंग्रा सिख्ला बेसेबां नायनो मोजां बेफोरबायदि दोङो थाखा फैसाखौसो साननानै बिसोरो गुबुन हारिजों थाङो नामा बेखौ बुंनो हाथ'लायला आरोना दा नोंथांमोना नुनो मोनगोन बर' हाबा जानाय ना सिख्ला बेखौबो आंबो मोनथिला माने जेखि जाया बिहारनिफ्राय फैनाय गुवाहाटियाव खामानि मावनो थाफैनाय बिहारि सेंग्राजों जोंनि बर' हिन्जाव हमजादों आरोना दा बेनोसै बुंबालाय गोबां खोथा दङ गाज्रि मोननो हागौ बेनिखायनो आं बुंथ'लायला बे हमनायखौ सोरबाफोर सिनाय मोनोबा कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय आरोना मा गामिनिमोन मा मुंमोन मा नाममोन बिनि बागै आं बुंथ'लायला नोंथांमोना नुखाजोब्बाय जानांगौ बेखिनिसै अब्ला नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन बाय बाय